हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगोन आधार कार्डनि सायाव मोनसे आपडेट आरो जाय नोंथांमोनहा मिथिखाबाय एसेब्लाबो खोनाबाय आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ होननानै नाथाय गुबैयै बे खौराङा नंगौ एबा नङा बियो नोंथांमोनहा स्रायै मिथियाखैबा नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हानाय जागोन आरो आपडेट खालामनांगौब्ला सोरबादिया आपडेट खालामनांगौ बेनि सायाव नोंथांमोनहा क्लियार जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोनहा फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय जाहाथे क्लियारै बुजिनानै मोनो आरो गावनो चेक खालामनानै मिथिनानै लानो हानाय जायो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनिफ्राय फिसा रिक्वेस्ट खालामबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो नोंथांनि लोगोखौ मिथिहोनो हायो एबा मदद होनो हानाय बायदि दायो आङो गुबैयै आधार कार्डनि मोनसे मेन अफिसियेल साइटआव दंफैखायो जोबनाय फारसे आं नोंथांमोननि बिनि गुबै स्टेपखौ एबा बिनि वेबसाइटखौ नोंथांमोननो फोरमायगोन जों बोरैहाय बे स्टेजसिम एबा बे साइटसिम जों सफैनो हायो बेखौ दायो नोंथाङा बिनि माखासे खौरांखौ नंगुबै खौरांखौ मिथिनो थाखाय लगिन खालामनानै नायनांगोन दायो आङो बेहाय लगिनआव थुनानै होगोन अब्ला नोंथांनि प्रफाइला गेवगोन आधार कार्डनि जा अफिसियेल साइट बेहाय नोंथाङा हाबनो हानाय जागोन दायो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनदों बेवहाय नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड नाम्बार बेवहाय आधार कार्ड नाम्बार बेनिफ्राय खेबसा बेनिफ्राय नोंथाङा सेन्ड अटिपि क्लिक खालामनानै होगोन बेनिफ्राय लोगो लोगो नोंथांनाव नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन अटिपिखौ नोंथाङा एन्टार खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय लगिन अपसन नुनो मोनदों बियो गेवगोन आरोना गेवनानै जोङो मोनसे आपडेट नुनो मोनगोन बेयो जाहैबाय नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालाममारनांगौ एबा खालाममारनाङा एबा मानो खालामनांगौ जोङो बेनि सोमोन्दै मिथिनानै मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो दायो आं नोंथांमोननो फोरमायग्रोगोन आधार कार्डखौ जोङो सोरबाया खालामनांगोन आरो सोरबाया खालामनाङाबो जानो हागौ मानो होननानै बुङोब्ला माने मोनसे समाव जोंनि आधार कार्डआ आसाम स्टेटसिमाव लान्च जायाखैमोन जोङो मोननो हायाखैमोन बावाखै जोङो बेनि लान्चखौ मोननाया नाथाय जायफोरनाखि सिगां फुराना एप्लाइ खालामनानै मोननो हादों आधार कार्ड बिथांमोनहा माने बिथांमोननि माखासे डकुमेन्टस साबमिट होनाय बैफोर माखासे डकुमेन्टसफोराव माखासे गड़बड़बो थानो हागौ जायनि थाखायनो गभर्नमेन्टआ बेखौ अर्डार होनाय जादों नाथाय आधार कार्डखौ जों बयबो साफ्रोमबो गावनि एड्रेस माखासे प्रब्लेमफोर जानायफोरा जेब्लाबो आपडेट खालामनानै लाबाय थानो हानाय जायो नाथाय बेयो जाहैबाय मोनसे गुबैयै गभर्नमेन्टनि अर्डार फैनाय बियो साफ्रोमखौबो खालामाखै एबा खालामनो थिननाय जायाखै बेहाय माखासे आपडेट खालामनो थिननाय एबा थिनजानाय नोंथांमोनहा एबा नटिस फैनाय नोंथांमोनाल' बेहाय खालामनो नांगोन बेनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिबावगोन जे जाय नोंथांमोना आपडेट खालामनांगौ नोंथांमोना स्पेसियेलि गावनो माने मिथिनानै मोनखागोन जे जाय नोंथांमोनहा आधार कार्डआव जे मबाइल नाम्बार रेजिस्टार दङ बे मबाइल नाम्बाराव नोंथांमोना मेसेज मोननो हागोन आधार कार्ड आपडेट खालामनांगौनि थाखाय आरो सोरनाबा माखासे मबाइल नाम्बारा माने इनएक्टिभबो जानानै थायो माने सार्भार प्रब्लेम जानानै थायो आरो सोरनाबा मबाइल नाम्बारा गोमाबाय बेफोरनि थाखाय नोंथांमोना बेनि मेसेजखौ मोननो हायाखै जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव हाबनानै नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन एबा गावनि मबाइलजों एबा एन्ड्रइड मबाइलजों नोंथांमोना चेक खालामनानै जाय बादिया आपडेट खालामनांगौ बिनि नोंथांमोना खौरांखौ लानो हानाय जागोन बेनिखायनो साफ्रोमबो नोंथांमोना एन्ड्रइड मबाइल गोनाङानो चेक खालामनानै नायनो हागोन आरो न'खराव नोंथांमोना चेक खालामनानै मिथिनानै होनो हागोन आरोना एबा फोरमायनो हानाय जागोन आरो मोनसे नोंथांमोननो फोरमायबावोदि जाय नोंथांमोननि मबाइला सार्भार प्रब्लेम जानानै थादों एबा इनएक्टिभ बेफोरबायदि माखासे गोबां प्रब्लेमबो थानो हागौ जाय नोंथांमोनहा माने बेलेन्सफोरखौ गोबां सम सोलासिनो दोनो स्टप खालामनानै दोननाय जायो बेफोरबायदियाव नोंथांमोना मेसेजखौ मोननो हाया जायो बेनिखायनो बेहाय आधार कार्ड अफिसियेल साइटआव नोंथांमोना हाबनानै मबाइल नाम्बारखौ भेरिफाइ खालामनायनि मोनसे अपसन मोननो हायो बिनि अलरेडि भिडिअखौ आं बानायनानै होखादों नोंथांमोना नायबानो मोनगोन आरो आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जागोन जोङो आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ जों बोरै भेरिफाइ खालामो एबा अलरेडि भिडिअखौ नोंथांमोननो आङो बानायनानै दोनखाबाय नोंथांमोना लिंकआव थांनानै एबा डिसक्रिपसनाव चेक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन दायो जोङो गुबैयै फैफिनदो जोङो आधार कार्डखौ जोङो आपडेट खालामनांगौ एबा खालामनाङा बेखौ जों बोरै मिथियो जोङो दायो नायनोसै दायो नोंथाङा बेवहाय गोजौ आधार कार्ड नाम्बार आरो खेबसाखौ गासैबो होखांनायनि उनाव नोंथाङा सेन्ड अटिपि अपसन नुनो मोनदों बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होगोन खनसे बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय अटिपि मोननाय लोगो लोगो बेवहाय अटिपिखौ इन्टार खालामदो इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथाङा मोनसे गाहायाव नुनो मोनदों अपसन लगिन बेहाय लगिन अपसनाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै होगोन बेनि उनाव जोङो बेबायदि मोनसे गोदान इन्टारफेस मोननो हाबाय जोङो बे इन्टारफेसनि गेजेरजोंनो जों मोनथिनानै मोनगोन जे नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ एबा खालामनाङा नोंथाङा जुदि आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौनि गोनांथि जादों अब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे गोजा गाबनि बेहाय गोजा गाबनि मोनसे नटिस मोननो हागोन जे आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ होननानै दायो नोंथांमोना बेनि आधार कार्डखौ माब्ला आपडेट खालामनांगौ एबा बेनि लास्ट डेटआ माब्लासिम होननानै बुङोब्ला नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों जे
बेहाय नुनो मोनदों जे नोंथाङा मार्चनि 2024 14 डेटसिम नोंथांमोनहा आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो हानायनि बेवहाय राहा दङ एबा सम दङ आरोना नोंथांमोननि लास्ट डेटआ बेखिनियावनो नोंथांमोना नुनो हाबाय एबा मिथिनानै लानो हानाय जाबाय। बेनिफ्राय जोङो माबायदि आपडेट खालामनांगौ होननानै बुङोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों POI आरो POA थारमाने प्रुफ अफ आइडेन्टिटि आरो प्रुफ अफ एड्रेस बिसोरखौ नोंथांमोना आपडेट खालामनांगोन आरो नोंथांमोना बे नङाखि गभर्नमेन्ट अफिसियेलि नटिस होनायनि थाखायल' आपडेट खालामनो हागोन बे नङा। नोंथाङा जेब्लाबो नोंथांनि माखासे प्रब्लेमनि थाखाय एबा नोंथांनि एड्रेसनि माखासे प्रब्लेमनि थाखाय जेब्लाबो नोंथांमोना आपडेटखौ खालामबाय थानो हायो। आधार कार्डनि माखासे सेन्टार एबा आधार सेवा केन्द्रनि सेन्टाराव थांनायनि गेजेरजों नोंथांमोना एड्रेसफोरखौ आपडेट खालामनानै लाबाय थानो हानाय जायो। नाथाय दायो गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार खालामनाय लेखायै नोंथांमोनहा नटिस मोनोब्ला नोंथांमोनहा दा बे समाव खालामनानै लाथारनो नांगोन आरो नोंथांमोना चेक खालामनायनि गेजेरजों मिथिनानै मोनगोन नोंथाङा आपडेटखौ खालामनो दोरखार जादों एबा जायाखै बेखौ। दायो बेजों लोगोसे नोंथांमोननो मिथिहोबावगोन नोंथांमोननि आधार कार्डआ बबे बेंकजों लिंक दङ बेखौ नोंथांमोना नैबे अपसननि गेजेरजों सिङाव थांनानै नायनो हागोन। बेनि अलरेडि भिडिअखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव बानायनानै दोनखाबाय। नोंथांमोना माय बड' टेक चेनेलनि सिङावनो बेनि भिडिअखौबो नोंथांमोना मोननो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिबाय बे भिडिअनि गेजेरजों अब्ला नोंथांमोनहा हाजासे शेयार खालाम, लाइक खालाम आरो सापर्टिं हिसाबै कमेन्ट खालाम। दायो आधार कार्ड आपडेट खालामनांगौनि गुबै नटिफिकेसनखौ जों मोननो थाखाय जोङो फार्स्ट जोङो माबोरैहाय बेनि इन्टारफेसाव जों थांनो एबा बे साइटआव जों बोरै थांनो होननानै बुङोब्ला नोंथाङा जायखिजाया मोनसे क्रम लादो बेनिफ्राय नोंथाङा माय आधार बेबायदि टाइप खालामनानै सार्च खालामदो। बेबायदि नोंथाङा माय आधार टाइप खालामदो बेनिफ्राय नोंथाङा सार्च खालामदो अब्लानो नोंथाङा गाहायाव नुनो मोनगोन मोनसे दायो जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननो हाबाय। अब्ला नोंथाङा बेवहाय नायदो जों नुनो मोनदों माय आधार बेबायदि नुनो मोनदों माय आधार UIDAI बेबायदि नोंथाङा नुनो मोनदों। अब्ला बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो अब्लानो नोंथाङा गुबुन मोनसे इन्टारफेस मोननो हागोन जे नोंथाङा जे साइटआव नोंथाङा लगइन खालामनानै नोंथांनि प्रफाइलाव हाबनो हानाय जायो। नोंथाङा नोंथांनि प्रफाइलाव हाबनानैसो नायनांगोन दे नोंथाङा जायखिजाया मोनसे बिनि साइटआव फैनानै बेवहाय नोंथाङा नुनो मोननाय जानाय नङा। नोंथाङा सेम बेफोरबायदि माखासे इन्टारफेसखौनो नुनो मोनगोन नाथाय बेवहाय नायनो नाङा। नोंथाङा बेवहाय लगइन खालामनायनि उनावसो नोंथाङा बेवहाय नायनो नांगोन। दायो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन जि लगइनखौ आं खालामदोंमोन बेवहायनो थिग नोंथांमोना बेवहायनो क्लिक खालामनानै नोंथांनि आधार नाम्बार नोंथांनि केपचा जा नुनो मोनो बेनिफ्राय OTP फैयो बेवहाय एन्टार खालामनानै लगइनखौ खालामनानै लानो हागोन। अब्ला नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों निस्सय बुजिनो हाबाय जे जोङो आधार वेबसाइटनि सिङाव बोरै हाबो आरो बेनि माखासे नटिफिकेसनखौ जों बोरै मोनथिनो हायो।